Hey guys, good morning. Welcome to my new vlog. So दिनै आं दायो न'आव दङ आरो ना न'नि लामायाव ओमफ्राय दा लोगो सासे हायबाय थादों ओमफ्राय जोङो माबायाव थांनो नागिरदों आरो ना रौतायाव थांनो माने लोगोआ माने गारि सार्भिसिं खालामगोन आरो ना ओमफ्राय आंखौ लिंदों ओमफ्राय माने बियो हारसिं थांनो बोरैबा मोनदों ओंखायनो लिंदों ओमफ्राय आं थांनो नागिरदों दा नोंथांमोननि खिथिगोन आङो सार्भिसिं खालामनाय मा बेफोर थांनायफोराव खिथिगोन आरो ना स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादों माने इसेबां गोबाव जि गोबाव नेबाय नों स' गाइस लोगो हायबाय ओमफ्राय जों दायो थांगासिनो स' नोंथांमोना नायलांबाय था थांबाय थानायखौ खिथिला माइक लायाखै ओमफ्राय साउन्ड क्वालिटिया बोरैबा जागोन ओंखायनो डाइरेक्ट मेन जायगाखौ खिथिनोसै आरो ना गाइस नायलांबाय थादों स' गाइस जों हायबाय आरो ना बाजाज डिलारावनो लोगोनिखौ बेखौ सार्भिसिं खालामगोन गारिखौ बिथिं लाना फैदो नोंथांमोना फुरा खिथिजोबनो हायाबाबो आधाबाबो खिथिगोन आरो ना दसेबाबो नै दायो शरुमा इथिं ओमफ्राय जों इथिं हायबाय इथिं फैबाय दायो सार्भिसिं खालामग्रा बिथिं बेलेग बे रुमाव बेक साइडआव स' गाइस नायलांबाय था बहुत दाम माथो समझ गया ना समझ गया स' गाइस सार्भिसिं खालामनाया जोब्बाय आरोना बिराद गोबाव नेबाय फुंनिफ्रायनो मोनालायबाय आरोना दायो जोंनि डिलारनिफ्राय ओंखारबाय सार्भिसिं खालामनाय जायगानिफ्राय दायो जों थांसै आरोना फैगासिनो लोगोआ थांसिगोन दायो स' रौतायाव दङ बेयो बाजाज डिलार रौता सारालिन खोलाहा गुवाहाटि लाइनाव दङ रां ओंखाम उखैबाय नेनानै स' गाइस नायलांबाय दा थांसै जोङो दा सार्भिसिं खालामना होनानै ओंखाम जाबाय जोङो बे पुर्निमा हटेलाव रौतायाव स' दायो ओंखाम जाखांबाय दायो थांसै आरोना स' दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो गाइस सापर्ट खालाम स' दिनैनि बारा मोजां जायाखैबाबो मोजांसो मोजां खालामनो हागोन आरोना स' गाइस नायबाय थाजोबब्ला आंनि भिडिअखौ